Welcome back my channel guys. आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय बावनाय थाबाय। दानिया जोङो न' खाथियाव लोगोनाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना। स' बिदिबा आंजों लोगोसे नायलांबाय थादो। आंखौ गारलांनानै सिगां सिगां थांनाय सासेया। मेगनानो नुलायला। सान्दुङा आयौ मानोबा सुहोदों खोमा खसक सुहोदों ना माखोथाय। पाँच केजी कितना करके किलो? किलो तो चल रहा है 320। 320 और बनाने में पूरा गद्दे बनना पुराना है ना नया बनना नया 9-10 हज़ार किसकी किलो कपड़ा कपड़ा नया है। हाँ सिरिथारहाय मालाय थान्दानो बिसिनासो। सही बोरो मनिका मनिका साला रेस्ट गैया हारसिंनो रेस्ट गैया होनदां। नै मालाय संगासिनो नै संगासिनो बिसोरो हारसिंनो मा संलाबायखोथाय। अमा बेदर होदों आरोना जानो लाबाय आरोना आङो बहुत टेस्टि। नै जानोसै जोंहा आंहासो सिगां थाफैग्रोबावबाय जानो। आयौ सेबजेक लायाखै फिनथासो ला थादो थांसै। ओंखाम उखैलायसिनो ओमफ्राय मालाय फुंजानि बेखायनो जाया।